नैबे फुंनि समायाव नैबे थुक्राझार हेलो गाइस वेलकाम बैक टू माय फिथांखि ब्लग चैनल गिबियावहाय आंनि फिथांखि ब्लग चैनलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय रायजो राजा नोंथांमोननि थाखाय जोबोद रंजाथाव बाथ्रा जायफ्रा फालांगिरि खालामो बायलाय फानलाय खालामो बाजारनि थाखाय गोनांथि नोंथांमोना दिनै आरोबाव नैबे समबार दिननिफ्राय 2022 मायथाइ नभेम्बर दाननि 28 अक्ट' समबार दिनावहाय नोंथांमोना आरोबाव गोदान बाजारखौहाय नुनो मोनबावबाय। दिनै बे बाजारानो जाहैबाय जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल बाजारनि साहा थानाय थुक्राझार गामि साखाथियावहाय आरोबाव गोदान मोनसे बाजार खुलिनायखौहाय जोङो नुनो मोनदों लोगोफोर। लोगोफोर बे थुक्राझार गामिया जेरैथिंबो नायहर बियो मोनसे सेन्टार जायगा आरो बेयावहाय माखासे मिसनबो दङ आरो कलेज हाई सेकेन्डारि गोबां बेयावहाय स्कुलफोरबो दङ। दिनै लोगोफोर बेयावहाय मोनसे बाजार खुलिनाया जोबोद गोजोनथाव बाथ्रा। जायफ्रा फालांगि खालामो आरो जायफ्रा बायलाय फानलाय खालामो बिथांमोननि थाखाय जोबोद सुबिदा बानायनानै होनायखौ जोङो नुनो मोनदों। बाजार कमिटिया बुंनाय बायदिब्ला बे बाजारखौहाय सिगांबो खुलिखादोंमोन नाथाय बै अखा बांखानि थाखाय बे बाजारखौहाय खुलिनो हानाय जायाखै आरो बन्द' खालामनानै दोननाय जादोंमोन होननानै। नाथाय आसा खालामो दायो दिनैनिफ्राय जा खुलिबाय आरोबाव बे बाजारखौहाय बन्द' खालामनाय नंलिया होननानैहाय आं सानो जेन' बाजार कमिटिया दायथ' लानानै बे बाजारखौहाय साबसिननिफ्राय हामसिन अखा हाब्लाबो सान्दुं दुंब्लाबो बेखौहाय खुलिनो हानाय बायदि बेबस्था खालामनानै होयो आरो फालांगिरिफ्राबो जेन' मोजांनिफ्राय मोजांसिन सुबिदा मोननाय बायदि। मानो होनोब्ला बेफोरबायदि माखासे बाजार थायोब्ला जोंनि समाजनि थाखायबो जोबोद मोजां आरो साखाथि फाखाथि माखासे शपिं खालामग्रा मानसिफोरनि थाखायबो मोजां होननानै आं सानो। रायजो राजा गासैनिबो थाखाय सुबिदा जायो जुदि गावनिनो जायगायावहाय बेफोरबायदि मोनसे गासैखौबो मोनजोबनो हानाय माखासे मार्केट थायोब्ला जोबोद मोजां होननानै आं सानो। जोङो नुहुरो ओरै बेंटल बाजार बिस्थिबाराव जायो, काजलगाव सानदेआव जायो, सान्थिपुर बेखौ आं बुंनो हाया फ्राइडेआव जायो ना सेटारडेआव जायो नाथाय आं मिथिगौ बेंटल आरो काजलगाव आरो बासुगाव बङाइगाव। नाथाय आं बाखियाखौ इसेबां मिथिया रायजोफोर। अब्लाबो आं नैबे गोदान बाजारखौहाय नोंथांमोननो खोन्थानानै होनो सानबाय बे भिडिअनि गेजेरजोंहाय। नैबे थुक्राझारनि बाजारा जागोन जाहैबाय मानडे आरो फ्राइडे बे मोननै दिनावहाय नोंथांमोना नैबे थुक्राझार बाजारखौहाय शपिं खालामनो मोनगोन आरो नोंसोरनो मा नांगौ नोंसोरो बेयाव थांनानै बायहैनो हागोन। जेरै सिगांनि बायदि बेंटलावहाय नोंसोरो बायो बेबायदिनो बेंटलाव मोनग्रा बेसादखौबो बेयावहाय मोननाय जागोन होननानै बाजार कमिटिनिफ्राय जोङो मिथिनो मोनदों। लोगोफोर नोंसोरबो नेनानै थादो आरो साखाथि फाखाथि जायफ्रा बे बाजारनि खाथियावहाय थायो फैगोन क्रिसमासनि थाखाय रेडि जानानै थादो। बे गोदान बाजारावहाय गोदान गस्ला बायनानै गोदान लंपेन्ट बायनानै नोंसोरबो गाननो हानाय बायदि। अब्ला रायजो राजा नोंथांमोन आङो भिडिअखौ बेसेखिनियानो लानानै फैदोंमोन बेयावनो आं दोनथ'नाय जासिगोन। जुदि नोंथांमोना भिडिअ हगारनायनि थाखाय मोजां मोनदोंब्ला हाजासे शेयार खालामनानै हो, लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै हो जेन' आरो बिनिफ्राय बांसिन उननि समावहाय आङो मोजांसिन भिडिअखौहाय नोंथांमोननो लाबोनानै होफैनो हानाय बायदि लाइभ भिडिअखौहाय नोंथांमोननो होफैनो हानाय बायदि। गोजोन्थों जायफ्रा भिडिअखौ नायबाय। सिगाङावनो नोंथांमोनखौ नैबे फुंनि समायाव नैबे थुक्राझार विकलि बाजाराव नुजाफैनायनि थाखाय हामबाय होनग्रोदों। बियो दिनैनिफ्राय जागायजेनबाय। नैबे थुक्राझार गामियाव बाजार नांगौनि गोनांथि दङमोन नाथाय दिनैहाय बेखौ गमामायैनो जों जाफुंसारहोनो हाबाय। नैबे थुक्राझार बाजाराव समबार आरो सुक्रुबाराव जि बेसादफोरखौ नांगौ बे बेसादफोरखौ मोननो हागोन। बे बाजारखौ बिसेसकै खुलिनाय जादों ओनसोलनि उन्नतिनि थाखाय, गामियारिफोरनि थाखाय, जाहाथे गामिनि मानसिफ्राबो बे बाजारनि थ्रुयैनो थांनानै थानो हायो आरो बे बाजारनि थ्रुयैनो खाथिनि मानसिनि बा खाथि बे गामि खाथि खालानि
ओनसोलनि मानसिफ्राबो जाहाथे मोनसे सुबिदाखौ मोननो हायो बे थांखिखौ लानानै नैबे बाजारखौ बिसेस खुलिनाय जादों। আজিৰ পৰা আমি আজিৰ পৰা সকলো শান্তিপুৰ ৰুনিখাটা আউজাৰ বেংতল বাজাৰ নিচিনা এইটো বাজাৰ কৰিম। কেনেকা হৈছে এইটো বাজাৰ? বাজাৰটো ভাল লাগিছে, এৰিয়াটো ভাল আৰু বাজাৰটো ভাল হ'ব। আমি আশা কৰিছোঁ বাজাৰটো ভাল হ'ব। माने खरसफोरखौ खाथियावनो जोङो सुबिदा बायदि बायनो मोनगोन, नांगौ बायदिखौ जोङो मोनगोन आरो। मा फाननायखौ नुनो मोनदों? मा फाननायखौ नुदों नोङो? फाननायखौथ' गोबां नुबाय हनै बेफारिफ्रा माने फैगासिनो दङ बायदिसिना नांगौ बायदिखौनो मोनगोन।